हाग्रामा महिलारिनि फिन बिटिसिखौ दखल खालामनो साननाया फेलें थांसिगोन नामा? थारैनो हाग्रामा महिलारिनि सिमाङा सिमां जानानै थासिगोन नामा? BPF दोलोनि दैदेनगिरि आरो मावथि सोद्रोमाफोरा सोरांब्लानो UPPL दोलोआव जयेन। दिनैबो BPFनि सा 600 सोद्रोमाफोरा BPF नागारनानै UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। नंगौ, चिरांनि निसिमायाव फिन UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि जानानै थाङो। सानसेनि उनाव सानसे BTRनि दाब दाब जायगाफोराव गाव गावनि दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो चिरांनि निसिमायाव BPFनि MCLA थासेयावबो गावसोरनि दोलोनि सोद्रोमाफोरखौनो हमथाना लाखिनो हायाखै BPF हानजाया। थारैनो रायजोनि जेबो खामानि मावमाराखै नामा BPFनि MCLA जेम्स मुसाहारिया? फैगौ BTC बिसायख'थियाव 14 नं निसिमा बियाबा UPPLनि दखलाव फैमारसिगोन नामा? दासान्दि MCLA BPFनि दं जेम्स बसुमतारी। किन्तु बिथाङा MCLA जानानै दंब्लाबो बे निसिमा समस्तियाव बिथाङा कुनु पद्धतिबाबो कुनु खारनावबाबो बिथाङा जेबो रायजोनि मोजां खामानि मावनो हायाखै। बिथाङा गावनि बेथनखौ लानानै गावनि न'खर संसार सालायनायखौ दैदेनगासिनो दङ। रायजो राजाफ्रा जौगानाय लुबैदोंमोन, बिथांनिफ्राय जेबो जौगाथायनि हाबाफारि मावनो हायाखै। नाथायब्ला जोंनि BTR गभर्नमेन्टनि मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा जोंनि बे निसिमा समस्तिखौ जौगालु हाबाफारिनि गेजेरजों गोबां खामानि हरगासिनो दं, मावगासिनो दं आरो जौगासारगासिनो दङ। नंखायनो दिनै बे जोंनि BTR गभर्नमेन्टनि जेनोखि मावनाय दांनाय, साननाय हनाय, गासिबो नियम निथि रिथि बेफोरखौ मोजां मोननानै जोंनि बे ओनसोलनि माखासे BPF दोलो आरो सानै साथामसो कंग्रेस दोलोनिफ्राय दिनैहाय 600 जन BPFनि सापर्टारफ्रा जोंनि UPPL दोलोआव जयेन जाबाय। फैबाय थानाय बिसायख'थिनि रिजाल्टआथ' थांनाय बाइ इलेक्सनावनो जोंना निसिमायाव 8000नि बांसिन भट मोननानै निसिमा समस्ति हिसाबै देरहाखादों। आरो एबार खमैबो 13000नि खम बारायाव माने बांसिन भट मोननानै निसिमा समस्तिनि जेनोखि काउन्सिल इलेक्सन जागोन, बे काउन्सिल इलेक्सनाव 13000निबो बांसिन भट मोननानै देरहासार जानो हानाया गोरलै नुहुरगासिनो दङ। बे खोथाया नंगौ, आवगायाव माने गोग्लैसोनानै थानाय होननानै जों बयबो मिथिगौ, रायजोफ्राबो मिथिगौ। नाथायब्ला UPPL सरकार जानाय लोगो लोगो जोंहा सापागुरि टु ओरै मालिबिथा मोनसे आसाम माला बियो आन्डार प्रसेस कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ। अलमस्ट बियो 2026 बा 26नि एसे ओरैहाय 27नि फार्स्ट मान्थफ्राव बियो जोबहैनायनि लामायाव दङ। आरो बेजों लोगोसे बे लामायानो सेम मालिबिथाथ' ओरै दागगारिथिं थांनायनि मोनसे प्रप'जाला जाबाय अलरेडि, जास्ट माने एसेल' प्रसेस दंसै, बेयो जाखासिगोन। आरो बिनि अनगायैबो जौगानायनि हाबाफारि होनोबा आवगायाव गोग्लैसोनानै थानायमोन, कानेक्टिभिटि गैयामोन। जेन'बा ओरै आमगुरि टु उगुरि एरियायाव बारनायनि बा बारबोनायनि बे जेबो सुबिदा गैयामोन। बा खानामाखानि हरिपारनि स्टुडेन्टआनो जा रायजो राजायानो जा आमगुरियाव बाजाराव फैनो हायामोन, बा स्टुडेन्टफ्रा हायार सेकेन्डारियाव फरायफैनो हायामोन। नाथाय एबार आसाम मालाया ओरै देवस्रिनिफ्राय लानानै देवस्रि टु ओरैजाय देवस्रि टु थुक्राझार टु आइफवालिजों फैनानै बारगोन, ओमफ्राय बरफोथाराव हाबगोन। बरफोथारनिफ्राय औगुरि टु थ्र' आउट एकदम बे नांगोलफाङाखौबो ब्रिज होनाय जासिगोन बेयाव। नांगोलफाङा बेनिफ्राय आमगुरि बारनानै खानामाख्रा मोनसे दंबावो, बे खानामाख्रानि सायावबो दलाङा जासिगोन RCC ब्रिजआ। बिनि उनाव ओरैहाय दा जेराव आसाम माला मावगासिनो दङ बिजनि समस्ति पार्टआव, पुब आमगुरिनिफ्राय बिथांमोना मावदों। ओमफ्राय दा बे आसाम माला गोदाना बे पुब आमगुरियाव जंसन जाहैसिगोन आरोखि। दा बिनि अनगायैबो ओरै आमथेखानि मानसिफ्रा फाथाबारिथिं बारनो हाया, बा बेंटल क'क्राझाराव थांनो हायामोन। आरो दा फाथाबारि मानसिफ्रा ओरै आमथेखायाव स्टुडेन्टफ्रा फैनो हायामोन। गोबां दाबो नावजों बारनो गोनां जायो। समाव गोबां इन्सिडेन्ट बायदिसिना जायो। बिनि थाखाय दा बेखौ जों BTR गभर्नमेन्टजों रायलायदों आरो BTR गभर्नमेन्टआ दाखालि बे दलाङा जानांगौ होननानै काउन्सिलाव एप्रुभ खालामबाय आरो बेखौ गुवाहाटियाव दैथायहरबाय आरो गुवाहाटिनिफ्राय बियो दिल्लीयाव थांसिगोन। सेंसन जानानै फैबानो बे दलाङाबो जासिगोन आरोखि।
गतिके कम्पेरेटिभलि आवगायनि तुलनायाव जोंनि निसिमायाव गोबां माने जौगानायनि जौगालु हाबाफारिया जानो थांगासिनो दङ आरो जाबाय थागोन। आरो हा हुनि बाथ्राखौ बुङोब्ला दा अलरेडि माने 5,000निबो बांसिन फरेस्ट रुलार एक्टनि गेजेरजों हा पट्टा बा लेन्ड टाइटेल मोननो थांगासिनो दङ। इतिमध्ये प्रसेसा SDLC आव अलरेडि प्रसेसा कमप्लिट जाबाय, पास जाबाय। दा DLC आवल' पास जाबानो गासिबो लेन्ड टाइटेलखौ बिथांमोनहा इलेक्सननि आवगाय हा पट्टाखौ मोननो हासिगोन। मिथिगौ जोंनि बिटिआर ओनसोलाव जे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव दावराव दावसि दङमोन, फोथायलायनो हायै दंमोन। दा जोङो गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा गावजों गाव अनलायनानै जों रायजो जागासिनो। जोंनि बर' रावनि थाखाय सेपारेट मोनसे डाइरेक्टरेट गैयामोन, बियो सेपारेट डाइरेक्टरेट जोंनि बर' मिडियामनि थाखाय। जोंनि बड'फानि जे जोनोम सान 31 मार्च बेखौ आसाम सरकारा दिनै फरायसा सान हिसाबै फोसावबाय। जोंनि बर' रावखौ दिनै आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम सरकारा दिनै गनायथि होनो गोनां जाबाय। दा बेबायदिनो गोबां हाबाफारिफोर जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा दिनै मावनो हाबाय। जोंनि बिटिआरआव नोंथांमोना नुदों बड'फा सुपार 50 मिशन बायदि मोनसे इन'भेटिभ स्किम जोंनि प्रमद बर'आ लन्च खालामदों। माइनाव सोरां बिथांखिनि आन्डारावहाय 10,000निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपखौहाय मदद होनो हादों। अनसाय बिथांखिनि गेजेरजों रोजा रोजा फालांगि खालामग्रा आइजोफोरखौहाय मदद होनो हादों। जोंना गियान सोरां स्किमनि आन्डारावहाय रोजा रोजा फरायसाफोरखौहाय गरिब दुखिया परियालनि फरायसाफोरखौहाय दिनै मदद होनो हादों। बेनि बादैबो 1800निबो बांसिन किल'मिटार लामा थांनाय 4 बोसोरावनो मावनो हादों आरो एबार बोसोरावबो प्राय 700निबो बांसिन किल'मिटार लामा मावनो थाखाय बिथांखि लानाय जादों 2025-26 मायथाइयाव। दा बेबायदिनो गोबां जे खामानिफोर मावनो हादों। मोनफ्रोमबो बियाब बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव 40टा बियाबाव मार्टियार सुजित नार्जारिनि मुङै मोनसे अडिट'रियाम हल लुनो हानाय जादों। जोंहा मार्टियार सिलागां बसुमतारिनि मुङाव इनडोर स्टेडियामफोर लुबाय थानाय जादों। मोनफ्रोमबो बियाबाव लासै लासैनो लुलांगासिनो दं। दा बेबायदिनो गोबां खामानिफोर जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारा मावनो हादों। बेफोरखौ गासैखौबो मोजां मोनजोबथारनानैनो 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जानो थांनाय इलेक्सना मोनसे डान डिल। बे बिसायख'थियाव जे इउपिपिएलआ सिंगल लार्जेस्ट पार्टि जानानै गाव हारसिङैनो सरकार दानो थांगासिनो दं आरो प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव जोंनि बड'लेण्डनि चिफ बानायनो थांगासिनो दं, बेयो खाथां जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।